खुलुमबाय लोगोफोर बेला हेपि क्रिसमास नोंथांमोननिसिम लाइभआव फैदों दसे दाबो रावबो गैया आदै मादैमोन खबरफोरा बोरै मेरि क्रिसमासनि लाइभ चैट कमेन्ट कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै एसे लाइभआव फैदों क्रिसमासनि बोरै जाखो खबरफ्रा आदै मादैमोन आरो फंबायमोन लाइक प्र हेलौ लाया बर' थेंक इउ दासो सासे कमेन्ट हरजेनदों जायफोर लाइभआव दङ सापर्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर आंबो सापर्ट खालामगोन नोंथांमोनखौ आरो गोदान बोसोराबो सफैगासिनो दं दायो दा दिनै 25 तारिख जाबायानो गोदान बोसोर मोनफैसिगोन आरोना लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो अबेनि स' लोगोफोर आं दिनै नै दाबसे जायगायाव दंफैयो जेनेखि जे कार्टुन भिडिअ बनायबाय थायोमोन ना गेमस्रिखौ दानस'ना लगायनाय थ' एमजे एनिथिं बेफोरबायदिखौ खर' दानस' लगायनाय भिडिअ हगारबाय थाग्रानि न'आव दंफैयो आं नै लाइभआव बिसिनावनो दंफैयो आं दायो बेनि चेनेलनि नामा जुटेन बसुमतारी नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन कमेन्टआव खोन्थाहरलाय नायनि टेक्स्ट मड channel height hit on the Bosumtari कमेन्टआव खोन्थाहरदो bisa channelku time out remove आं दा देखायनोसै बिथांमोनखौ दा दिनै लाइभआव लोगोफोर स' नैबे बिथाङानो आंजों दंफायो दायो ओरै फैलाय एसे नायथों आं लाइभआव स' लोगोफोर नैबेनो बिथाङानो बनायो जोंना मिस्टार जुटेन बसुमतारिया फिसाला दंलै आया फिसालाबाबोथ' नायजागोन ना जेबो नङा दे
नै बे बिथाङानो जोंना कार्टुन मुभि बनायग्राया नै गेमस्रिनि खर दानस'नाय हयथ' थाख्लायनि बिथाङानो बनायो लोगोफोर दा मा बुंनो सानो दा जेबो बुंनो सानथ'आ दिनै थ' आं बिथांनि न'आव दंफैयो लाइभआव लाइभ देखायगोन आरो दिनै आं बिसिनि न' एरिया जायगाफोरखौ लोगोफोर नायबानो जाबाय थ' जुतिन बसुमतारिनि न'आ बेनो वाइफआबो नैबे जोंनिया वाइफआ थ' लोगोफोर थारमाने न'आबो बारा हायाखै इसरा थ' इथिंबा डिसमिस जायो फिदिंनो लानांगौमोन थ' बेनो जतिन बसुमतारिनि न' बियो मोनथिखागोन बिथांमोनखौ जिरायना दङ बेसा बिराद दुखु जाना दं बिना इउटुब चेनेला स्ट्राइक हरजानानै एसे साननैसो थाखाय दा माने जानुवारि 14 बेयावसो स्ट्राइकआ हगारगोन आरो जिमेइलनिफ्राय स्ट्राइक फैदोंमोन फैना होफिनसिगोन आरो बिथांनि चेनेलखौ थ' नोंथांमोना नायनो एक्साइटेड जाबानो जाबाय बिथाङा बुहुद रेडि खालामना दोनदों मा मा भिडिअ हगारनो नांगौ दा साननैसोल'सै दिनैथ' गैलानोसै गोदान नुगोन गोदान नुगोननो नै एनिथिं एमजेमोननि एम प्रितिजों बिसोर सानैनि जागोन आरो जाबा माबा मोनसे आरोना थ' नैबे मामोनलाय बाजैनि नामा मामोनलाय बाजैखौथ' सिनायखायो प्रिति मोनदांलै नामाबो प्रतिमा बसुमतारी नै वाइफआबो दंफायो थलाबो ओरैजाय हाजो आरोना हाजो आंना नेटआबो डिस्टार्ब होबाय थायोलै बरिया नांनो एबार नेटआ हले लाइभआव दङ लाइभआव जुतिन बसुमतारीनि न' खाथियाव हाजो मोनखायो ससे थांनांगौ बारा गोजान नङा 1 किल'मिटार आवगायबानो हाजोखौ मोनो अरुणाचल हाजो बियो गयबारि ग्रोम ग्रोम नै आरो लोगोसे बेनो जुतिन बसुमतारीनि फंबायनि न' नैबे मोनसेया आङो बिथिंजाय बारा नेट नांनो नागिरा जागाया आं बिनिफ्रायनो देखायहरनोसै लोगोफोर नैबेनो थारमाने आं ब्लग लाबोआखै बिसिनि न'आव फैनायाव डाइरेक्ट लाइभ देखायनो होननासो नेट नांनायखाय जायगाखौ बेखायनो डाइरेक्ट लाइभ देखायबाय आरो ना लोगोफोर गोदान दानस'ना बानायग्रा बेनो मेन मानसि फार्स्ट अपेनिं खालामजेननाय बिथाङानो नै गोदना दानस' बनायोना बियो गोदना दानस' बनायो मोजां नायनै बिथाङाथ' बारा ब्लगबो लाबोखाया नालाय ब्लग नङालाय कार्टननिसो कार्टनबोथ' नङामोन ना चेनेला कार्टनखौनो होदों कार्टन टाइपआनो कार्टन टाइपआनो आरोना दिनै नुबाय आरोना लाइभआव बिथांखौनो नै थाख्लाय सार ओमफ्राय एमजे बेनिफ्राय एल'ग्रामोनखौबो बनायो बियो गोदनाल' दानस' सोसन बाहायो आरोना नोंथांमोनाबो बानायबानो जाबाय गोबां भिउस मोननोबा एसे खस्थ'बो दं आरो खस्थ'थ' थाखागोन एडिटिं खालामनाय मानाय जायोना बिदि लोगोसेनो दंफायो आंबो बिथांजों एडिटिंआव एसे खस्थ' आरोना लोगोफोर भिउसखौथ' मोना नङा मोनो आं मेसेजखौ हाइड खालामना दोनबाय आरोना मेसेज नायनो बायोला भिउसनि थाखाय टेनसन लाना लोगोफोर नोंथांमोनाबो खस्थ' खालामनानै भिडिअ बानाय ओरैनो थास्लायलाय लगा लगि मोनगोन आरो मनिटाइसआबो थाब जायो नोंथांमोन
$100 जानो बारा गोबावबो नाङा बिनिखायनो नोंथांमोना खस्थ'बाबो बानायबानो जाबाय। लोगोफोर आंनि लाइभआ एसेनोसै नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय बाय। गोजोननाय थाबाय।